खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि गेजेरजों आं फोरमायनो नागिरदों जोंनि जा आदा आब' बिथां बारग' नेहाथा जेन'बा बारग' आदा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर मदद होदों जोंखौ, बेनिखायनो आं बिथांमोनखौ आदा बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो दाब दाब जायगानिफ्राय फरायसुलि बिथांमोना फैनानै जिहेथुबा जोंखौ दिनैनि दिनाव देरहासार जाहोनो हानायनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर बावनानै बेखिनिखौनो गोजोननाय थाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि जासिहरनाय थाबाय। गिबियावनो देरहानायनि गोसो सिङाव गोबां गोग्गानाय बायदि मोन्दों। माने गोबां नाजानायनि उनाव खस्थ'यै जोंनि फरायसा बिथांमोना जायफोरा जोंजों हर सान फरायसाफोरखौ बुजायनाय बा केम्पेनिं खालामनायफोराव गोग्गोमैनो मदद होदों। थांनाय बारग'लांनाय स्टुडेन्ट इउनियन्सनि जा एक्स बिथांमोनाबो जोंखौ बहुत मदद खालामदों आरो जोंनि सार बिथांमोनाबो जोंखौ माबायदि खालामनांगौ, माबायदि केम्पेनिंखौ माबायदि फरायसाफोरखौ माबायदि कनभिन्स खालामनो हायो बेनि सायाव गोबां आइडिया होदों। बेनि थाखाय सार बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो आरो एक्स सिएस बा बिबानगिरि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो। दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे गोदान आगान होननानै जों बुंनो हायो आरोखि। दा जों जिउआव जाबायदि खामानि मावबोदोंमोन, जाबायदि जों सोलिबाय दंमोन, दिनैनिफ्राय जा जों देवना बारनानै जोंनि आगाना माने एसे गोख्रोंसिन जागोन आरो मोजां लामाथिं थांनायनि मोनसे दैदेननायनि मोनसे लामा हमबाय होननानै जों सानना लानो हायो आरो। बेनिखायनो आं गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जे दिनैनिफ्राय गावनि थानाय स्टाइल, गासैबो बुंनाय स्टाइल, गावनि गासैबो माबाखौ डिसिप्लिनै लाखियो आरो जों इयुनाव फरायसालिमानि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। आंनि लोगो बिबानगिरि बिथांमोनखौ नुनानै आं बुंना लानो हायो जे जों उनाव मोजाङै खामानि मावलांनो हागोन होननानै। बेखिनियावखौ बुंनानै बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। जेनेबा जोंखौ देग्लायनि जानो गोनां 2022 आरो 2023 मायथाइनि गरेस्वर फरायसालिमानि गोरलै बिसायख'थियाव जों देरहानानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो जेनेरेल सेक्रेटारि बिबानाव होदोंमोन। बेवहाय आंहा आनकन्टेस्टआव नमिनेसन फर्मआव आनकन्टेस्ट जादों। बेवहाय आंहा गोरलैयैनो जिखिदोंमोन। थेवबाबो आं नाजादोंमोन दि जों जयै जेनेबा देरहानानै इयुनथिं दावगानो हाथों होननानै। जोङो प्रेसिडेन्ट बिथाङा देरहायाखैमोन। प्रेसिडेन्ट दोङो, VP दोङो, AGS जोङो 7था पस्ट जोङो माने देरहायाखैमोन। जोङो मोनबा देरहानानै दङमोन आरो जेनेबा गार्लस कमन, बयस कमन, GS ओमफ्राय जेमिनिजिम बेखिनिया जोङो देरहानानै दङमोन। दिनैनि दिनाव मोनसे गोजोन साननि दिन आरो जोंनि जारिमिननि दिन। दिनैनिफ्राय जोङो जेनेबा जों गावनि जिउखौ मोजाङै जागायलांगोन आरो जेनेबा जों फैबाय थानाय समाव जों मोजाङै खामानि मावलांनो हाथों होनना सानो। आरो देग्लायनि सानाव जोङो कलेजनि बे गोरलै गरेस्वर फरायसालिमानि 2022 आरो 2023 मायथाइनि गरेस्वर फरायसालिमानि गोरलै बिसायख'थियाव जोङो सिनियर आरो सार मेडाममोननिफ्राय गोबां हेफाजाब मोन्दों। मानो होनबा बिथांमोननि नाजानायावनो आरो सिनियर जोंनिनो देग्लायनि माने बारग' जासिगोन आरो GS आदामोनजों लोगोसे बिथांमोननि इउनियननिफ्राय जोङो हेल्प मोन्दों आरो जों बिथांमोनखौ नुनानैनो जेनेबा जोङो बेबादि माने इउनियनाव गरेस्वर फरायसालिमानि खौसेथि आफादाव थानानै जोङो जेनेबा फरायसालिमाखौ मोजाङै खामानि मावलांनो हाथों होननानै साननानै जों देग्लायबो बे बिबानाव जोङो माने खामानि मावनो लादों होननानै साननानै आरो दिनैनि बे देरहानानै जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आङो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरो। दिनैनि बे गोजोन मोनाबिलियाव जेनेबा फरायसा बिथांमोन आरो आंनिनो आदा आब'मोना जेनेबा जोंखौ फैनानै जोंखौ मदद खालामफैदों। गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंखौ देरहाहोफैदों। जेनेबा जोङो जयै खामानि मावनो हाथों, बिथांमोननिनो जोङो मोजां खामानिखौ मावनो हाथों आरो बेजों लोगोसे जोङो फरायसालिमानि मोजां खामानि मावनो हाथों। आं बेखौनो गोजोननाय फोरमायो जे जों आंगोनि फंबाय आरो आंगोनि आदा आब'मोननि थाखाय आं मोजाङै फरायसालिमानि फारसे मोजाङै खामानि मावलांनो हाथों होननानै आं बेखौनो मिजिंथियो। आं बेखौनो फोरमायो। दिनै आं
जाबाय